जाखांबाय ओमफ्राय नै बेलेखा दासो हाबनो नागिरदों खुलुमनायाव बारा फिर गैयामोन आरो नै दा फिर जाबाय Jalan sini, bibik saya untuk sama. Duduk. गारि दोनफैलाङो ओमफ्य गारि फिसाया बै फारसेथिं बानायदों गारि दोनग्राखौ बासनि उनथिंजाय जों गामियाव बास गंनै लाबोदोंमोन सांग्रां जादों जानानै ओमफ्राय नै ओरैजाय थाबायलांग्रा मन्दिरा ओइबो एसे गोजान थांनांगौ थाबायलांगासिनो आब'मोनहा आगोलावबो थाबायदों दालाइसानि फिरफिलानि जोंनि दालाइसाया मोनबैसे दं बे फिरफिलायाव सानबानो मिथिगोन ओमफ्राय बै मिथिं जाग्रा जा गिदिर गोजाननिफ्राय एसे फिसा नुयो आरो खाथिखाला गिदिरथार मोसागासिनो नै सोरबा मिथिंगा जाग्रा हल ओमफ्राय नै बेयो ओंखाम जाग्रा न' जा गिदिर बानायखादों हलखौनो ओमफ्राय बैथिं दखान दं आरो ओरैजाय दखान दं दालाइसानि बिहामजो हानजा Hamadesa Mas menunggu mata saya दा बारा फिर जाथ'वाखै ओमफ्राय आंहा खुलुमखांथ'बाय ओमफ्राय नैबे गोजा जि न' बानायनाया बिमा गुरुनि मुसुखा दं आरो बेयाव बिमा गुरुनि मुसुखाखौ साजायनानै दोनदो ओमफ्राय नैयाव जैग होदोंमोन जैगआ जोब्बाय ओमफ्राय तिलक बाथा लानो हाबदों रेमसन रामसियारि एक्ट्रिस मोसाबायनो
मोसौ बेसे टेस्टिसो र' आं ओरैजाय मानसिफोरखौ खेबदों ओं बुनि नोंसोर दारिया गैलाहाय थैबाय बिबेकानन्दसो इयो बिबेकानन्दसो जोबोरैनो गोजोननाय थाबाय रायजो राजाफोर जोंनि दिनैनि खुंग्राफ्रि भिडिअखौ एखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गासिबो खेबजोबनो हायासै आरो आं